खालामनानै बिदिनो बाल्थिङाव जमा खालामसिगोन जमा खालामनानै बेनिफ्राय मिस्थि बायदि ट्रे थायोना मिस्थि दोन नोंखौ फैमालाय नुवा नोंखौ सिनाया हामफैनानै जागा आं दाना इउटुबावनो ओंखारला Asik benaya Sunny ho. Hello everyone, welcome back to my YouTube channel. दिनै जोंहा लकेल दाउजों सिब्रुजों संदों हामफैया ओमफ्राय फिसाजोआनो थालिर जागासिनो थालिरखौ जाबसे जायो बियो हर आंनो थालिरा हर जाबसे लाखाबावो नै आखायाव थाइब्रै गाहाम हा जागासिनो सिख्लाया औवाबाराव थाबबाय आप गायले बेनदायो हर आंनो हर हर सोनानै हरदो हरा सोदेर लकेल दाउ हारसिं जाग्रलायबावो माथो इसेलाय लकेल दाउजों सिब्रु हख्लायनोसै आं र' जानायग्रोनां माबायदिथाय हामफैया माबायदि संदों खिफिसो खालामदों मा होदोंथाय मा होनदों जाबावनो Hello everyone, welcome back to my YouTube channel. आप सभी को Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बे Hello everyone, welcome back to my YouTube channel. दिनै माने आं बारियाव फैदों आरोना लबार आथा हानो हामफैजों आंजों नै हामफैया ब्लग लागासिनो दङ भिडिअ लादों इउटुबार जाबाय हामफैयाबो ओमफ्राय आं नैबेहाय बायदिसिना आगजु लाबोदों आरोना लबार आथा हाग्रा आगजु नै बिलाय बिनिफ्राय दाखालि हादोंमोन नालाय मैयाथ' हानाय जायासै सानसे बाद थानानै सानसे बाद हाबाय थायो आरो आङो नै आथाया बेसेबां गदों आरो फुल जाथ'वाखै माने आं दा स्क्रिप्टसो हागासिनो दं लोगोफोर माने सिट बानायो आरोना सिट बानायनायनि मेन प्रसेसआनो बोरैहाय होनना बुङोब्ला नैबेहाय लबार आथाखौ दायो हाग्रोनानै लाग्रोसिगोन दा हाखांनानै लाखांनानै नैबे खुरैयाव भर्टिक जाबाथाय बेखौ बाल्थिङाव खांसिगोन बाल्थिङाव खांनानै बिदिनो गिलानफ्राव लानानै थांसिगोन ओमफ्राय मेचिन दं नालाय नाग्रा दङ मेचिन बे नानायनि सिगां मा खालामनांगौ होनना बुङोब्ला बेखौ मिस्थि बिदै जे दोनो मिस्थि हटेलफ्राव दोनो जे मोनसे ट्रे थायो बे ट्रेयावहाय दैखौ 2 लिटार होबा लबार आथाखौबो 2 लिटार होनांगौ बेनिफ्राय एसिड होनांगौ आरो ना माने लाथा खानायनि थाखाय एसिड होनांगौ बेनिफ्राय बेखौ सानसेथ' नङा बिदिनो 8 घन्टा 6 घन्टासो दोननानै जिखुनु जाया राजासिम दोननानै बेखौ आथायाव नासिगोन नानानै बिदिनो सान्दुङाव लामसिगोन आरो ना बस्ता बायदि लामखांनायनि उनाव बेनिफ्राय उखुन्दैयाव होयो उखुन्दैयाव होनानै दुमो आरो ना एकदम गल्डेन कालार जायो सना बायदि कालार जायो बिराद साफा जायो आरो ना माने नायनो मोजां जायो आरो ना बिराद मोजां जायो ओमफ्राय दा जोंना स्क्रिप्टसो बानायगासिनो दङ स्क्रिप्टआ बुङो नै बिदिखौ आरो ना नैबायदि स्क्रिप्ट दा मेचिनाव आं लांथ'वाखै मेचिनाव लांबाथाय नानांगौ आरो ना बेखौ नाजाला बिदिनो आरो ना बिनि दामा बारा नङा बिनिया दायो 64 ना बेसेबांबा थांगासिनो दङ माने 6000नि बारा आरो ना कुइन्टेलाव ओमफ्राय ओरैनो नोङो केजि हिसाबाव फानोब्ला केजियाव माने बिदिनो 64 आरो ना 60 थाखा थाइब्रै मालाबा 80 थाखा गाहाम थाङो मालाबा 90 थाखा गाहाम थाङो बेनिफ्राय बै सिट जिनाखि सिट बानायो जोङो उखुन्दैयाव दुमो मेचिनाव स्मक हाउस होनना बुङो माने बै न'खौ आरो ना बै माबाखौ उखुन्दै दुमग्राखौ बे स्मक हाउसाव दुमनाया दामा एसे बारा 145 थाङो मालाबा 160 बिदि थाङो आरो ना पार किल' माने मोनसेयाव बिदिनो आधा किल' गाहाम जायो आरो ना आधा केजिनि एसे खमबो जायो अबेबा बारा जायो माने सिट लायै सिट नों बानायनायनि सायाव बिदिनो 1 कुइन्टेलाव माने 16,000 बिदिनो 14,000 मालाबा 20,000बो थाङो माने 200 थाखा केजि मोनबाथ' 20,000 थाङो आं दिनैसिम मोनफेराखै आरो ना 20,000 कुइन्टेल दा जों बेखौनो हामफैजों आंजों हानो होननानै फैदों हामफैया मबाइल थुगासिनो मबाइलाव एकदम सिरियाल होनबाथाय थैनानै थांथाबलायो आरो ना माबा सालायानो गिदिंलाय लांला बोरैबा जाबाय आरो ना आंना गोसोआ फैखांनानै फबना दोनैबाबो हारसिंनो मा होनो थांखांफिनगोन आरो ना सिरियाल होनना बुंनाय लोगो लोगो हामफैया
होद आं हानोसै दायो नों डाइलग होबाय थानो टाइम गैया आंहा नोंखौ सोर हमथादों नांनो खोरि हमथारा लाखिदों खामानि गैया खालि एक्टिंल' जायाफ्रा मा जेरावबो बुदैया खियावबो बुदैया हांसैया माने मालाय गांसो ग्रोम ग्रोमखा जि साफा लबार आथा हाखांबाय आरोना दायो आङो ओमफ्राय सफारि फिथाइ जानोनो हामफैया नैबेहाय सुमफ्राम फिथाइ थायनानै दङ बारियाथ' हाग्रा दुजोब्बाय नै हाग्रा एवफैनांसिगोनलाय बेहायबो लबार बागाननिखौथ' एवखांबाय टाइमानो मिलाया हाग्रा एवफैबा बारिनि खामानि मावबा भिडिअ बानायनो मोना भिडिअ बानायबा बारिनि खामानिया थालाङो बिदि आरोना दा नै गोमोन गोमोन जानानै दं सफारिया नैबे थाइसे बैथिं गोमोन ओरै Hello everyone, welcome back to my YouTube channel. आप सभी को नफा को आयो रे मा माबा इन्ट्र लानाया इनि दंना बियो ओंखायनो आङो खनसेनो जालायलाया आरोना Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बे दैमु मा नुवाखै बोरै सानफ्रोमबो खालामबाय थाग्रा दिनै माने आं बारियाव फैदों आरोना लबार आथा हानो आमफेजों आंजों नै आमफेया ब्लग लागासिनो दङ भिडिअ लादों इउटुबार जाबाय आमफेयाबो ओमफ्राय आं नैबेहाय बायदिसिना जायाबा माथो ना आरोना लबार आथा हाग्रा आगजु नै बिलाय बेनिफ्राय दाखालि हादोंमोन नालाय मैयाथ' हानाय जायासै सानसे बाद थानानै सानसे बाद हाबाय थायो आयु बेमा सोंथेजोबनाय माबा सेस फुल जाथ'वाखै माने आं दा स्क्रिप्टसो हागासिनो दं लोगोफोर खालामनानै बिदिनो बाल्थिङाव जमा खालामसिगोन जमा खालामनानै बेनिफ्राय मिस्थि बायदि ट्रे थायोना मिस्थि दोनग्रा ट्रे थायो बे ट्रेयाव जमा खालामनानै ओमफ्राय एसिडफोर लगायो एसिडजों दै लगायो आरोना एसिडा एसे होसिगोन दैखौ 2 लिटार होसिगोन बेनिफ्राय नै बुंजासोलायबाय खनसेयावनो ओमफ्राय जि मोजां मोनो आं बिदि माबा बिलाइ सिथाबनायखौ आयौ लाथा खाबाय माथो लाथा खायाब्रा ओरै जि मोजां फैखायो नै खालावदों मा होनदों बे गयावनो आंहा बोसोराव 1 लाखनि बारा फैगोन होनदां उब्रेफारा दुगाल'ब्रा बियो बिराद दुगा नायलाय ओमफ्राय साथामसो लाबावनो हाबावगोनसो लाबथ'थ' हाबफेन गाननानैसो बिदि बकिं डाइलग आं गोमोनखौ जाग्रोनोसै नै लबार गेसाव मोनामनायसो सुवालासिनो जागोन नामा नोङो माइया दावखोजोब्बाय बरियानो ओंखारसिगोन लिट जाखादों माइया जि मोजां नुखादों हाग्रा फुनायखौ साफा नुबाय मोसौ जाफैलै बिथिं मोसौ जाफैदोंसोलाय दां मिथिगौ आंलाय गांसोखौसो जि मोजां नुबाय आं नै मोसौनो जा मोजां मोजांनो ग्रोम ग्रोम माबा दाहोना स्टाइलसो नुबाय नोंखौ ओरना हरलाय ओइ जा मोजां नुदोंलै इयाव भिडिअ